बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर' हारिनि गेजेराव जोनोम मोनबावबाय आइराखि मुंनि थियेटार। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि पाम्पुलि गयारीनि गोख्रों नाजानायाव आइराखि मुंनि गोदान थियेटारखौ दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि थरामारायाव बेखेवो। बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होयो सालबारि TCLCC चेयारमेन बिन'द मोसाहारि बिथाङा। थियेटार बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावनो हायो BKWSनि EM महिपाल बर', UPPL आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि बिउटि बसुमतारी, लोगोसे ओनसोलनि हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। आंनि थियेटारनि मुङा जाहैबाय आइराखि थियेटार। थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिया जौगानांगौ आरो थियेटारा दा जोंनि बर'आव मोननैल' दङ होनजायो। दा मोननैयाव गोबां थियेटार नांगौ। हारिखौ सिबिनो, हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बहुद खम जोंनि बर'आव दासिमहालागै। स' आं बेखौनो आंनि थियेटारनि थांखिया बेनो जे आंनि थियेटार खुलिनायनि थांखिया बयबो थांनानै थानांगौ। जोंनि कालचारनि मानसिफोरा गोबां आलाय सिलाय जानानै दं। मोननै थियेटारजोंल' सोलिनो हाया हिसाबै आरो गोबां थियेटार ओंखारबावनांगौ आंनि हिसाबाव। बर' समाजाव आं बेखौनो मेसेज हरनो सानो जे जोंनि बर'फोरा थियेटारखौबो नायनांगौ आरो नायनानै जोंबो जेसेबां हायो मोजां मेसेज होनो नाजागोन आरो बे जोंनि थियेटारनि जिखिनि जों आयदा देखायगोन बे देखायनायाव जाहाथे मोजांखौ सायख'नानै लानो हानाय आरो बर'खौ जौगाहोनो थाखाय आं खावलायगोन आरो नायजाबनि मुंफोरा मोनसेया जादों फाखन, ओमफ्राय मोनसेया जादों दाहा, ओमफ्राय मोनसेया दाबो रेडि जाथ'वाखै आरो सोलिबोगासिनो दं। नामा मामोनलाय? आरो जोंनि आइराखि थियेटाराव हिर'आ जाहैदों जोंमा, ओमफ्राय हिर'इना जाहैदों निरिबिलि, जोंनि बे बाक्सानिनो होनजायो, ओमफ्राय दिखियाजुलिनि हिर'आ। आसा खालामो रायजोफोरा निस्सय मोजां मोनगोन, नायनानै मोजां मोनगोन। जों खावलायो रायजोफोरखौबो जोंनि आइराखि थियेटारखौ हेफाजाब हो आरो बयबो नायफैबानो जाबाय। बेनो आंनि खावलायनाय बयनिसिमबो। BTR जेरावबो देखायगोन, आसामावनो देखायगोन। आं खुलुमबाय, गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आं बेखौनो फोरमायनो थाङोदि जोंनि बर' समाजावहाय बर्तमान थियेटारा मोननै जाना दङ। मोनसेया जाबाय सोरां मन्जु आरो मोनसेया आलायारन। नै दा जोंना गोदाना जाबाय आब' पाम्पुलि गयारीनि आइराखि। बियो दिनै बिगोमा हिसाबै ओंखारबोदों जेथिया, आं बयखौबो खावलायो आब'नि थियेटारखौ जेन सापर्ट खालामो, जोंखौ अनसायो, जोंखौ नायो, सहाय खालामो। आं बेखौनो बुंनो सानो आरो आंथ' थियेटारावहाय बोसोरनै थाखाबाय आगोलो, एबारदों आं बोसोरथाम। सोरां मन्जुआव थाबाय आङो, ओमफ्राय फार्स्ट टाइम आर'नाइआव थादोंमोन, नै दा थार्ड टाइम आरो आंनि थियेटाराव। आंथ' दा मेनावनो दङ, लोगोसे आब' पाम्पुलियाबो दङ, बेबो लागोन, बेबो एक्टिं खालामगोन। रायजोफोरनिसिम आं बेखौनो खावलायो, जोंथ' दा अल आसामावनो गिदिंगोन नङा होमबा? जोंखौ सापर्ट खालामबासो जोङो आगान होनो हागोन ना। जोंखौ जेन बयबो सापर्ट खालामो, अनो, हेल्प खालामो, आं बेखौनो बुंनो सानो आरो।